बे दफानि सायाव आरो बे गोरोबथानि सायाव बिक्रम दैमारिया जेबो मिथिया। बियो जानला मानला खोथा बुंना रायजो राजाफोरखौ थगायनो सानदों। जोङो सोमावसारनायनिफ्राय फैनाय कमिटमेन्टजों फैनाय, दा बेनिखायनो जों बेफोर बाथ्राफोरखौ मिथिगौ। बिक्रम दैमारिया मायबा मोनबाबो बेहा जेबो लाब गैया, मोनाबाबो जेबो लस गैया। खाथियावनो ना होमबाबो न' मोनाखैमोन? मोनफेराखै, आं जेबो गैया। चन्दन सारा अनाखैमोन? दाख्लै फिसाला हाबा जादों, थाइसेबो सहाय मोनबावाखै आं। थाइसेबो सहाय मोनाखै? फिसाला गोदो चन्दनाव थाबावोमोन आंना। আলফাই এই সমগ্ৰ ঘটনাটোক স্বীকাৰ কৰিছে আৰু সমগ্ৰ মাধ্যমলৈ এক প্ৰেছ বিবৃতিও আচলতে তেখেতলোকে প্ৰেৰণ কৰিছে। আৰু মই দেখুৱাইছোঁ এই ঘটনাস্থলীত মই উপস্থিত আছোঁ। আৰু এটা কথা ক'ব লাগে, ঘটনাস্থলীৰ পৰা প্ৰায় 500 মিটাৰ আঁতৰত সকলো যান বাহন আগত ইয়াত বাধা দিয়া হৈছে, কাৰণ এতিয়া অপাৰেশ্যন অব্যাহত ৰাখিছে। মই সতীৰ্থ গৌতমক সমগ্ৰ দৃশ্য দেখাব ক'ম। আচলতে সমগ্ৰ এই পথটো যিহেতু এটা আন্তঃৰাজ্যিক পথ, চাংলাং আৰু মাৰ্ঘেৰিটাৰ অসম আৰু অৰুণাচলৰ এটা আন্তঃৰাজ্যিক পথ। एनडिएफबिनि मार्टार फेमिलि न'खराव आं दंफैयो। दिनै खबर लाफैदों, बिथांमोना लिंहरदों। आं जानालि लाफा खंगर गामियाव जोंहा एनडिएफबिनि मार्टार फेमिलि न'खराव आं दंफैयो। दिनै खबर लाफैदों, बिथांमोना लिंहरदों। रायज्लायनो सुखु दुखुनि एनडिएफबिनि केसफोरा मा जादों आरो बोरै जानानै दङ बेखौ मोनथिनो हास्थायदों। आङो बिथांमोननो फोरमायदों जे थांनाय बोसोरनि जुननि 12 तारिखनो बिथांमोना मोनसे जुथुमा लिंनानै रायज्लायदोंमोन होननानै आं खोन्थादों। जे प्रमद बर' बिथां, इउजि ब्रह्म बिथांमोना बे मिटिङाव दङमोन होनना आं बिथांमोननो खोन्थादों। बिथांमोना एनआइए कर्टआव बा एनआइए उकिलफोरनो मोनसे लेखा हरनो गोनांमोन, केस उइथड्रलनि खोथा। जोबनाय सिरियाव बिथांमोना लिरदोंमोन। बेखौ दासिम हरदोंना हराखै आं बेखौ मिथिया। हरदोंब्ला रायजोनो होनांगौ होननानै आं बुंदों आरो आसा खालामदों जुदि गमामायैनो गभर्नमेन्टआ मानगोनां प्रमद बर' बिथाङा एक्स एनडिएफबि फोरनि थाखाय खामानि मावमारदोंब्ला मावथों। आरो जा नोंसोरथ' जेबो मोनाखैना, जा मोनाखै नै एक्स एनडिएफबि बिथा हारिनि खामानि मावनानै बिथांमोना दिनै जेबो मोनाखै। बेखौनो खावलायदों प्रमद बर' सार बिथांखौ, बिथांमोननि बिमा बुरैखौ नायनानै, न'खरखौ नायनानै जा मोननांगौ बे न'खराव नोंथांमोना होफैदो। रायजोआ खुसि मोनगोन, न'खरा थांनानै थागोन, नङा होमबा? न'खरा थांना थागोन आरो जेबोथ' गैला, न'खरानो सिलिंखार जाजोब्बाय, न' मोजां गंसे गैया। दा बिनिखायनो आं दिनै गभर्नमेन्टआव जाया दङ, पावाराव जाया दङ, आं बेखौ खावलायनोल'सो हागोन, गोसोखांफ्लायनो हागोन, नैबे बिमा बुरैखौ दिन्थिनोल' हागोन। नोंथांमोना अननानै बिथांमोननि मोननांगौ होदो। बाजैयाबोथ' बिसाय गैला, बिथाङाबो नै बाजैनि बिसायाबो मार्टियार जाबाय। बिथांमोननि मोननांगौखौ 8 मासल' जाखादोंमोन। 8 मासल' जादों होनना बुंदों, माने बिनि बिसाया दिनै आरो बे गैला। बे गासैबो गावनि थाखायल' नङा, हारिनि थाखायनो नांदोंमोन। बेनिखायनो सरकारा जा होगोन होननानै प्रमिस खालामदोंमोन, होगोन होननानै थांखि लादोंमोन, बेखौ जेन बिमा, बिसोरनि बिफा, बिसोरनि बिसि, बिसोरनि गथ' गथायफोरखौ नायनानै जेन होयो। बिटिसिआवथ' गोबां फैसा दङ, दासिमबो खमसे खम 100 करोड़नि गोजौआव फैसा दङ। नाथाय बेफोर फैसाखौ बबेयाव बाहायदों आं मिथिया, मिथिबाय? बिनिखायनो जा फैसा दङ दुखिया न'खरफोरनो होदो, गुबुनाव हरा लाखिनो गावनि बिमा बुरै, बिबाजै बुरै, बिफा बुरै, गथ' बेफोरखौ नायनो थाखाय आं प्रमद बर' गभर्नमेन्टखौ खावलायहरदों। दफानि सायाव आरो बे गोरोबथानि सायाव बिक्रम दैमारिया जेबो मिथिया। बियो जानला मानला खोथा बुंना रायजो राजाफोरखौ थगायनो सानदों। जोङो सोमावसारनायनिफ्राय फैनाय, कमिटमेन्टजों फैनाय, दा बेनिखायनो जों बेफोर बाथ्राफोरखौ मिथिगौ। बिक्रम दैमारिया मायबा मोनबाबो बेहा जेबो लाब गैया, मोनाबाबो जेबो लस गैया। बिनि खामानियानो जाबाय हाग्रामाखौ प्लिस खालामनो थाखाय, गावनि कन्ट्रेक्टरि बिजनेसखौ थिग खालामनो थाखाय रायजो राजाफोरनि सिगाङाव ओंखारना जानला मानला बाथ्रा बुंदों। बर' माहारियाव गोदो गोदायनिफ्रायनो माखासे आफादफ्रा हारिनि सोमावसारनायखौ दैदेनदों, मोजां गाज्रिखौ बुंबोदों आरो दिनैसिम जोंनि सोमावसारनाय हारिनि दुखु खैफोद, मोजां गाज्रि बेखौ माखासे आफादफ्रा बिबान लादों। बेवहाय गासैबो बे जोंनि जिखिनि खामानि मावनाय, बेवहाय बिक्रम दैमारि होननाय केरेक्टार गैया। स' बे गोदान मोनसे केरेक्टार बर' हारिनि थाखाय। बिथाङा गावखौनो प्रुफ खालामग्रोनांगोन जे बिथाङा दंफां गायनो नागिरदों ना जाम्फै जावनो नागिरदों। बिनि उनावसो बिथांनि बाथ्राफोरखौ हारिया गनायगोन।